नै जोंना आलासि दंफैयो फंबाय माने जोंनि मादैनि फिसाला फंबायनि हिन्जाव काजोल आरो बिनि फिसाजो टीना बैग्रि बेलाथि जानो फैदों आरो बिनानावजों गेलेनो फैदों हमारे कजिन ब्रदर के वाइफ और उनकी बेबी टीना आया है हमारे घर अपने बहन के साथ खेलने और बेर खाने। हे बाबा फैबाय नायथारा दे बियो केमेरायाव मोनबोबाय फिसा फैद' नै नारखल दाब लोंसै नारखल दाबानो जुस ओइ मानिबावा जुस नांगौनो कक'नाटखौ नुबाबो नाङानो कक'नाट दाबखौ लोङानो वाह जुसा वाह वाह देन्था गोनांलाय आयौ Hi everyone, welcome back to my channel Benita B Lifestyle नसर बयखौबो दिनै खेबसे बरायफिनबावबाय दोस्तों आप सभी को मेरे चैनल में फिर से स्वागत करती हूँ ये रहा बैग्रि बायस'नानै लांनो फैदों आं फानहरनो नागिरदों बेर पाइकारि गोदै एसे गोथांबाबो गोदै गेसाव गैयाना एबारसो बिदि मोनफेरदों मिथिबाय एबारसो बिदि माबादों थाबावदों नङाबा गेसाव जायो माबा मा होनो गेसाव मोनस्लाबनो मोना गेसाव जायो नालाय ओमफ्राय दानफाय जाबाय थायोना ओमफ्राय दानफाय जाबाय थानायखाय नै बारा थायासै बैग्रिया ओमफ्राय एबारसो गेसाव गैबावलायबावा माने मुलिबो सारदोंना बिबार बारनायाव खेननैसो सारनाय जादोंदां ओमफ्राय आरो माबायाव फिथाइयावबो सारनाय जादों दाख्लिहाय नों बैग्रि जानो फैदों बिराद मोजां मोनो नों गोखै जानो बेर खाने के लिए आई है ये हीरोइन बेर खाना बहुत पसंद है इसको ये हमारा घर का बेर है ये लोकल वाला बेर से थोड़ा सा बड़ा है इस बार थोड़ा ऐसा पका नहीं तो पहले जब पकता था तभी कीड़ा लग जाता था ओ भाई इधर बारियान गया इधर ज्यादा नहीं है कम है बार बार कीड़ा लगता है तो गुस्से से काट देते हैं हम लोग तो इस बार ज्यादा फल नहीं दिया लेकिन इस बार मेडिसिन भी डाला है तो फिर कीड़ा भी नहीं लगा है उस दिन एक तोड़ के देखा था उस दिन कीड़ा नहीं था गोथां से बे ये रो है फिसा फिसा नुदों मबाइलाव बिराद गिदिर गिदिर ओमफ्राय बुस्थुआ गोरलै जाबाय गोदैखौ नुवाखै नोङो खाहरदे नोंबो नायनानै एसे गोमोनथारखौ खा नङाबा गोफा थायो नों गाखोदो नोंखौ ओइ गाखोलाय गाखोना सिरिजा नोंखौसो गाखोन बांद्राय गोमोन मोनहोबा थानायसो नङाना सिरिनो हागौना अखाफोर एम्फौ जायो जाजागोन नङा बारा मोनजानाय नङाना बै गाहायाव दं गाहाय नैबे सिरिफागोन दै थाथोंसै मास बिलाइ गोजौैनो औ एसे गसं बारि गेसावसो आंना थफाया अबेया ए पारपोला अबे सिंग्रि ओमफ्राय नै मैथा रज'जोब्बाय आंना मैथाया फिसा फिसा रोजेले लगाया था अभी हुआ है 2-3 पत्ता हुआ है अभी थुन्थ्रियासो जोंना मनजिथाया बिराद जायोमोनलै थुन्थ्रि हाजोआ सिरियोलै बियो हारसिं बे गोजाखौ खादो जायखिया नांखागौ र' ओंखानि जि हाग्रा दा दैज्लाङाव आरो बांसिन हाग्रा जाबावगोन देन्जार हाग्रा ग्रौ रज'खायो एसे रुजुनलायो नामा जेन बिराद गिलिर बांगालपुरि
차이신게 좀 간장. 카드. 잡아. 난거 소나니. 내가 물어서 좀 났어. ओरै गोजौमानि दंमोन ना ओमफ्राय दानफायना होनानै दाख्लि ओमफ्राय दा गोरलै गोरलै खिलिबावबाय नै बिलाइआ गोरलै गोलावथार बरा जानो गोथावथार ओमफ्राय नै जोंना लाफा सायख'आ बैसागुनि थाखाय गोरलै गोरलै लाफा सायख'आ गोरलै गोरलै ओंखारजोबदों ये लाफा सायख' है हम लोग खाते हैं मछली के साथ बहुत टेस्टी लगता है और बैसागु बिहु उसमें भी खाते हैं इसको बैसागु बिहुआवसो जोंहा जायो बैसागोआव बेनो आरो मिक्स खालामनानैबो हा औ Kikois, mai. Data dikhai arekbar. Dikhai bausu nama. Data dikhai den dikhai bausu malai. Tupsinanggo. Eh bijin siklensai. ऐसे करेगा इसकी सफाई 고타고타이네. 그때만 한시. मामि नों जाला जादों मामि गेजेरना गोमोनखौ बिसिनो हाखावना होनसै नामाथाय आं 그죠? इसे गारहरसिगोन 자네는 이로. 살라. आयौ नायलाय जानो हास्लाबथारा 가이나 जाला 아다 근데 जालाय नामा 스피로는 너안 해? 인크 삽삽삽삽 마이 삽삽 하는 거 나 아니다. 반은 스피로 하자이 안 잘해 자료 따그디 잖아 반면에 따그디 잘했다 คนเซลเนี่ย 얌얌 그거는 이거 봐. 아하 그디 그러면 그게 다. 그러잖아. 얼마 쓴거 이렇게 나 괜찮아. 이거지. 사진적으로 뭐 오늘 고소고텔라는 산에 저거 마해? bé mà đau anh đau mừng ba 이거 먹어. em giờ là anh đau mừng ba chào anh bà đau đơn 아니야 스위트니 đau đơn 그라 bé đau 고 그라 스위트니 đau 가봐 봐 따로 지났어 Mode. Mana? Kira mina sini tarak itu naik jalan juga. 그 때 만차 Hai belum coba itu dia. Belum sampai nama. Nusa pun dek ya. 나도 잘못 왜 그거만 하자 그날이 Hai berapa? Jangan kalau na. 왜 맞지 그 샵이나 Nung tugun dah be, nama sedang. Baik. tao thì là cái này lười rồi đấy Coba ba be boleh kena menjadi mana? Nanti kalau ni be jarak sini nudung di lose big dia. Ang dan fain cuy, maban sih sandeng man kintu iba dan fain lah. Menjawab nalar kisi zabai. tunang이다. Kemana juga? 그거 사진 하양. Ayo, itu satu yang jarak. chơi 진짜 Tahun nung jauh lah. Tahu. Mencandung mana ini? Udah mesti mana ba? Nah, Pak. Deh. 나 không là cái không là khi nào kẹt à 나 자유 kẹt cái chất lên lưng không là mình 자유 Murah, bagri, jolki, kayu kaji, madong, ini tuh kuis naik do, bisa kayu. Bagri, kayu fish kan, jangan. Baik aja, elah. Baik kok. Kali ahim deh. Kali bawa bawa. là ham cứ là số bộ đầu phi hay vậy sao nào phi à là sao nào gì mà भैया नारियल कितने का दिया नारियल पानी भैया अयो गोंद छे
गावबाय 이 발라낭집에 맞았고. बेखौ सुजागोन सुजायो नङा बिदिया गुदु गुदु नों ओरै सिदोना खालायनांगौ नै खालायनांगौ इस गावबाय औ स्नेका बियो सियालखौ मुहयो बुरजा दंथारो नै ओमफ्राय ओरै उसिफावलायनाय गिदिर जानानै थांसै खारनो हाला स्नेका मामि गेलासखौ माने खेवनानै बिदि खालायजोबखो जुस बेनो जुस बेनो नारेंखल जुस नारेंखल जुस गोथाव मामि औ लोंदाबो दे लोंनाय ओरै नै बिदि नङा बेनिखौसो मोनलोंदों मामि गोदै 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 वा मोनलोंदों लोंदों मामि गोलैयो आखाइ गिलिर जायो ना खानानै मामि बाबाखौ खाहोदे ओमफ्राय खानानै बिदि मंदिर में चलो देखो फोटो खींचने के लिए पूरा दीदी के साथ नया नया फ्रॉक पहन लिया स्वीटी ने ना टीना हम लोग sama tuh बैहाय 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 मामा जोंनि गामिनि मन्दिरखौ बेरायनो लुगैदोंनो जोंनि मिताली भाबिया हाय लोगोफोर ओमफ्राय नोंखौ नुखांबाय बुरैबा नुनायनि रायबाय थानांगौ ना देनां सिगांनि ब्लगाव बुरैबायदिमोन आङो होननायलायनाय सिगांनि ब्लगाव नुखांबाय जानांगौ मिताली भाबिखौ जोंनिखौ पिकनिकआव नुखांबाय ना मेरे पिकनिक के ब्लॉग में है ये मिताली भाभी वो कुमकुम भाई के सीरियल है ना उसका मिताली भाभी टाइल्स होदों आइयाव साहाबो उन्दुदों थांलाय दावहैदां ओइया गावनि रुमावसो फट' लानो दावराव जाखाबावबायनो इसको फट' चाहिए सेल्फी क्वीन है ये सेल्फी क्वीन आबौ आबौ नोंहालाय मानो बेरायहैयाखै जोंनावलाय नोंहालाय जोंनाव मानो बेरायहैयाखै ए औ ए जाखांबाय जोंनाव नै आलासि फैदों बावाखै जानायानो लेट जादों मादैनि बिहामजो Mama. औ मामि आब' खुलुमबाय Ayo. Jabat. बिनानावजों गेलेफैदों Anu बेखौ थाइहोदों. औ बैग्रि जाफैदों आबौ नोंनिखौ एबार मोजां थाइदों नालाय आगोलावथ' गेसाव जानानै मोनजायामोन ना ओंखायनो र' जिरायथ' आबौ बेबायदिनो बावो दे गेलेद' सानैजों हाजोनि बे हाजोआव र' दसे थाद' दसे र' नोंसोर हरै थां गेलेयै थां नै टाइल्सनि खामानि सोलिगासिनो दं टाइल्स गोदान लागायगासिनो मन्दिर सिङाव अभी टाइल्स का काम चल रहा है टाइल्स लगा रहा है ओमफ्राय आङो जोंनि बे ब्रह्म मन्दिरखौबोथ' सिगांनि ब्लगाव देखायखांबाय लोगोफ्रा जायफोर नायदों बिसोरथ' नुखांबाय जानांगौआनो मेरे पहले के ब्लॉग में भी हमारे जो गांव का मंदिर है ब्रह्म मंदिर उसको मैंने पहले ही दिखाया हुआ है और जो नहीं देखा होगा तो ये हमारे गांव का ब्रह्म मंदिर है बहुत सुंदर है जगह कभी कभी हम लोग स्वीटी को यहाँ पे खेलने के लिए लाते हैं स्वीटी मामी को गेलेनो थाखाय लाबोयो जों बेहायनो ओमफ्राय नैबे गासिबो हस्पिटालनि क्वार्टार सब ये अस्पताल का बैक साइड का क्वार्टर है ये सब जोंहा नै बैयाव आगोलाव मैगं गायदोंमोन बे दिंखियाबारि नुनाया मैथा बांगाल मैथा गोजा गायफैदोंमोन एसे बोराय बोराय बेयावनो थाबाय थाखायो आरो आबै आबौआ बेयावनो थायो मन्दिरनि फ्रुइट नालाय थांसिगोन होन्दोंमोन आबौआ लोमजानायखाय जाब्रायबायहाय बैग्रिखौ खालायबाय हामालै मालाय दाना मोजां जाबाय बल लाबोनानै सेख'लायबायसो अभी बॉल लाके अच्छा हुआ ना मारपीट चालू हो गया इन लोगों का सानैबो गेले एक साथ खेलो दोनों एक साथ ना नै ना जोदो
मिनि बावलाय हा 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 होननायखौलाय पुथिनि बायदि देनजार नुखादो आयौ गन्थं मोखां एखे नोंनि बायदि नुलायो दे खालामदा मोखांथाराव होलाय औ आयौ पेचान कन नामा नांगोन नांगोन नायलाय जालालै बिसोरनि गेलेनाया लड़ाई चल रही है दोनों में ऐसा ही है अगर साथ में नहीं होती है तो एक दूसरे को याद करती है अभी साथ में है तो लड़ाई जोंनाथ' मामिया लामा नुबानो दिदि थिनानाव होनखायो दा बिब' थिना गेलेनो फैबाय बुलायलायनायसो सुरु बिसिना सेख'लायनायलाय लानानैल' खारो गेलेयानो बिसोरखि गेलेग्रा गथ' थ' थांसै लेट्स गो थांदो दे बाजै जेबो गैथारा मैगं थाइगंबो लांजागौमोन मोसौआबो गाइखेरखौनो होआखैना बाय जों गाज्रि मानसि नङा जोंखौ दा सों गोदावा आनै बाय आनै थोड़ा आगे जाके मिलेगा शायद टोटो एसे दावखोना बैयाव मोनगोन खाथियाव हस्पिटाल खाथियाव ओइ आङो दिदिखौ एसे नाहरनि दे टट' नाहरनि र'मा बैसिम थांजागोनदां बैसिम ए दिल्ली मार्केटसिम आं बैसिमल'सो होनदोंमोन र' आं मामिखौ लायनो र' Bye bye Ani Lucky. Mami, Didi Tina मा थांबाय ना जाबो न'आव थांसै दीदी टीना घर में गया अपने पापा के पास बाय बाय होदो जाबो न'आव थांसै होनदो बाय बाय भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै लोगोफोर जोंबो दा न'आव थांसै नेक्स्ट वीडियो लोगो मोनफिनगोन यही पर वीडियो में खत्म करती हूँ नेक्स्ट वीडियो में फिर मुलाकात होगा बाय बाय